खुलुमबाय आङो सिबिरानि ब्रह्म एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबावहाय बरायनानै लाबाय जाय बिथांमोना सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनो बिथांमोना आंनि बे एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन मानो होननानै बुङोबा बे चेनेलनि गेजेरजोंनो जोङो सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावो राजखान्थि समाजखान्थि आरो गुबुन आयदानि सायाव जोङो बे चेनेलनि गेजेरजों थार खौरांखौ फोसावो नोंथाङा जुदि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन सानसे सिगां हमजानाय एसएस अफिसारनि गुबुन न' आरो फ्लेटनिफ्राय रां आरो सनाफोरखौ जब्द खालामनाया जागासिनो गुबुन न' आरो फ्लेटआव रेड खालामनाया जागासिनो दङ आरो रांखौ जब्द खालामनायाबो बांगासिनो दङ एसएस अफिसार लाचित कुमार दासखौ सानसे सिगां हमनाय जादोंमोन लाचित कुमार दासआ गुवाहाटीआव एडिशनेल डाइरेक्टर अफ लेन्ड रेकर्ड पोस्टआव बे समाव खामानि मावगासिनो दङ हानि खामानिखौ लानानै सासे सुबुंनिफ्राय 45,000 रां लादोंमोन बिथाङा बेयावनो रांजों लोगोसे हमनो हादों एसएस अफिसार लाचित कुमार दासखौ बेनि उनाव बिथांनि गंसे न'आव रेड खालामदोंमोन जेराव 48,38,150 नोगोद रांखौ हमनो हादों लोगोसे खावसे केजि सनाबो हमनो हादों बेजों लोगोसे बिथांनि आरो बिथांनि नखरनि मुङाव लाइफ इन्सुरेन्स पलिसि डकुमेन्ट बेफोरखौ हमनो हादों बेनि अनगायैबो हमजानाय एसएसनि गासै मोनगु बेंक एकाउन्टफोराव 80 लाख रां हमनो मोनदों मोनसे फ्लेटआव रेड खालामखांनायनि उनाव गुबुन मोनसे फ्लेटआवबो रेड खालामबावदोंमोन जाय फ्लेटखौ बिथाङा भारायाव होयोमोन बे फ्लेटआव रेड खालामहैनायाव 1,50,00,000 नोगोद रां हमनो हादों रांफोरखौ साननो थाखाय मेसिन बाहायनो गोनां जादों सीएम भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसन टीमा नेपाल आरो बांलादेश हादराव जेरैबायदि हरखाबै लाइमोनफोरा राजखान्थियारि सोमावग्लुंनाय आरो सोलायनायखौ लाबोदों थिग बेबायदिनो जोंनि भारतआवबो जानो हागौ मानोना भारत सरकारनि हेंथा आरो भारतनि सिस्टेमनि हेंथा लाइमोनफोरा खुद्रिनाया बांनायनिफ्राय बांदों खुद्रिनाय लाइमोनफोरखौ ज' खालामनो थाखाय इन्स्टाग्रामाव एकाउन्टबो बेखेवनाय जादों मुङा जाहैबाय ककर'च जनता पार्टी CJP जाय ककर'च जनता पार्टीआ माखासे साननि गेजेरावनो 21.6 मिलियन फलोवार्स मोननो हादों बे फलोवारा आरो बांगासिनो दंबावो मोनफ्रोमबो घन्टायावनो गोबां बांगासिनो दङ बेखौ नायोब्ला भारतनि राजखान्थियाव माबाफोर सोलायनाय फैनो हागौ बेखौ आन्दाज खालामनो हायो बा साननो हायो नाथाय माबोरैहाय हरखाबै जोनोम मोनखो बे CJPआ बेनि उनाव मोनसे जाहोन दङ चिफ जास्टिस अफ इन्डिया सूर्यकान्त बिथाङा मोनसे हियारिंआव माखासे लाइमोनफोरखौ थांखिनानै पेरासाइट आरो ककर'चफोरजों रुजुदोंमोन अदेबानि खांखमाफोरजों रुजुदोंमोन बिथाङा बुंथिदोंमोन दि माखासे लाइमोनफोर दङ बिसोरो जेरावबो जेबो खामानि मोना बिसोरो उनाव सोरबाया मिडियायाव खामानि मावो सोरबा ससियेल मिडियायाव एक्टिभ जानानै थायो सोरबाया RTI एक्टिभिस्ट जायो आरो बिसोरनो उनाव गासैखौबो गाग्लोबनो हमो होननानै बुंथिदोंमोन बिथाङा बेनि उनावनो रागा जोंखाङो लाइमोनफोरा जाय समाव लाइमोनफोरा गोजौ सोलोंथाइ लानायनि उनावबो साख्रि मोननो हायैनि थाखाय गेदेर आनजादनि पेपार लिक जानायखौ लानानै भारतनि सिस्टेम गेस सिलिन्डारनि आंखाल जानाय पेट्रल डिजेलनि बेसेन बांनाय बेफोरखौ लानानै खुद्रिनानै दंखायोमोन बे समावनो चिफ जास्टिस अफ इन्डियाया लाइमोनफोरखौ थांखिनानै खांखमाजों रुजुनायाव रागा जोंखाङो लाइमोनफोरा आरो सोरखारनि हेंथा नांनो थाखाय लाइमोनफोरनि रावखौ होनो थाखाय CJP मुङै बा ककर'च जनता पार्टी मुङै एकाउन्टबो खुलियो अभिजित दिपके मुंनि सुबुं जाय सिगाङाव आम आदमी पार्टीयाव खामानि मावोमोन आरो दा बिथाङा आमेरिकायाव बस्टन इउनिभार्सिटियाव फरायगासिनो दङ बिथाङानो ककर'च जनता पार्टी मुङै ससियेल मिडियायाव एकाउन्टखौ बेखेवजेनदोंमोन ककर'च जनता पार्टीनि मुङै ससियेल मिडियायाव सोरखारनि हेंथा लाइमोनफोरा गोबां राव होनायखौबो जागायबाय बेखौ नुनानै खायफाया अभिजित दिपकेखौ बुथारनो हुमखिबो हरदों आरो एकाउन्टखौ दाननो थाखाय गोबां रांनि लबबो दिन्थिदों नाथाय ककर'च जनता पार्टीया थाथ'वाखै ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां मदद मोननायनि उनाव दा गुबै खामानि मावनायनि समय फैबाय होननानै पस्ट होबावनायखौसो नुनो मोन्दों भारतनि सोलोंथाइनि जि सिस्टेम बे फेलें जानायनि थाखायनो लाख 22 लाख फरायसाफोरनि इयुनआ गाज्रि जाबाय होननानै बुंथियो बिथाङा बेनिखायनो मिरुनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिखौ रिजाइन होनांगौनि थाखाय अनलाइननि गेजेरजों पेटिसन होनो थांगासिनो दं होननानै फोरमायथियो मिरुनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि धर्मेन्द्र प्रधान बिथाङा जाहाथे रिजाइन होयो बेनि थाखाय अनलाइन पेटिसन होनाय जागोन आरो बेयाव जाहाथे बयबो सागान होलायो बेनि थाखाय खावलायनायखौ नुनो मोनो ककर'च जनता पार्टीनिफ्राय
क'क्राझारनि दलमारा लालखुराथि साहा बागानाव थानाय फुख्रिनिफ्राय सानै फरायसुलिनि गोथै देहा मोननो हानाय जादोंमोन। 15 बोसोर बैसोनि अनामिका बारा आरो 14 बोसोर बैसोनि सरिता लाख्रा मुंनि सानै फरायसुलिनि गोथै देहाखौ बोखांनो हानाय जादोंमोन। बे दायाव दा सानैखौ सन्देह खालामनानै एरेस्ट खालामबाय। बुथारनायनि सन्देह खालामदों बे जाथायखौ मानोना गोथैया फुख्रिनि गुबुन गुबुन जायगायाव गोग्लैनानै दंमोन होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो फरायसुलिफोरनि साइकेल, सेन्देल आरो साथाफोरा गुबुन गुबुन जायगायाव जेराव मेरावसो दंमोन। उनाव दस्रा फरायसाफोरासो बेखौ लाबोनानै मोनसे जायगायाव ज' दोनफैदों होननानै फोरमायथियो। हमजानाय सानैनि मुङा गलाम मुस्ताफा आरो इजाहान आली। सानैखौ सन्देह खालामनानै हमनाय जादों। मानो होननानै बुङोब्ला न'खरनिफ्रा जेब्ला बिसोर सानै उन्दै गथ'साखौ लानानै सोंथि खालामनो थांदोंमोन, बे समाव बिसोरो बे फुख्रियाव मोननाय नङा, गुबुन जायगायाव थांनानै नागिरहै होननानै गले गले बुंथि हरदोंमोन। बेनिखायनो बिसोर सानैनि सायावनो सन्देह खालामदों होननानै फोरमायथियो आरो पुलिसा सोंनाय फिननाय लानो थाखाय बिसोर सानैखौ दा हमबाय। क'क्राझारनि पक्स' स्पेसियेल कर्टआ सासे दुथांखौ 20 बोसोर जेल जानायनि साजा फोसावदों। जिनाहारि खालामनायनि दायाव सासे दुथांनि हेंथा 20 बोसोर जेल जानायनि साजा फोसावनायजों लोगोसे 50,000 रांनि जुरिमानाबो फोनांदों क'क्राझारनि पक्स' स्पेसियेल कर्टआ। आब्दुल कालाम शेख मुंनि दुथाङा थांनाय 2020 मायथाइनि फेब्रुवारि दानाव सासे 15 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ जिनाहारि खालामदोंमोन। बिनि दायाव दुथांखौ बै समावनो एरेस्ट खालामनाय जादोंमोन। दा क'क्राझारनि पक्स' स्पेसियेल कर्टआ बेनि सायाव राय फोसावबाय। 20 बोसोर जेल जानायनि साजा फोसावनायजों लोगोसे 50,000 रांनि जुरिमाना फोनांबाय आब्दुल कालाम शेखनि सायाव। पेट्रल डिजेलजों लोगोसे सानफ्रोमबो बाहायनाय मुवा बेसादनि जि बेसेन बांनाय, बेखौ लानानै आसाम सोरखार आरो भारत सोरखारनि हेंथा। तामुलपुर जिल्ला आसुनि गोख्रों धर्ना। आसाम सोरखार आरो भारत सोरखारा रायजो राजानि सानाखै होननानै बुंथिबाय बिथांमोना। बे जौगानाय मुगायाव प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा सुबुंफोरखौ थाव खम जानो थिननाय, पेट्रल डिजेल खम बाहायनो थिननाय, गुबुन हादराव बेरायनो थांनायखौ खम खालामनो थिननाय, बेफोरजों जों मिथिनो हायो जोंनि हादरनि रांखान्थि थासारिया बेसेबां गाहायाव फैबाय होननानै बुंथियो। लोगोसे बुंथिबावदि जेब्ला आसामखौ लाफानानै 4 रायजोआव बिधान सभा बिसायख'थि जादोंमोन, बे समावबो दावहाया जादोंमोन। नाथाय बिथांमोनहा गंसे जौ बाजिनिफ्राय लानानै 200 गेदेर गेदेर गारि लानानै बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंदोंमोन, जेराव गोबां पेट्रल आरो डिजेल खरसा जादों। नाथाय बिसायख'थि जोबनाय लोगो लोगोनो दावहानि मुं लानानै मोनफानि उनाव मोनफा मुवा बेसादनि बेसेनखौ बांहोदों बिथांमोनहा। मुवा बेसादनि बेसेन बांनायखौ आसाम सोरखार आरो भारत सोरखारा सामलायनो हायाखै। बेनिखायनो आसाम सोरखार आरो भारत सोरखारा जाहाथे थाबैनो बेनि सायाव राहाखौ लायो, बेनि थाखाय खावलायो। नङाब्ला आसुआ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन धर्ना लालांगोन होननानैबो हुमखि होयो। CIT क'क्राझारआ गुबुन गुबुन प्रग्रामाव इन्ट्रेन्स आनजादनि थाखाय गोसो गोनां फरायसाफोरखौ हांख्रायहरदों। एकाडेमिक इयार 2026-27 नि थाखाय गुबुन गुबुन प्रग्रामाव मुं थिसननो थाखाय CIT क'क्राझारआ हांख्रायहरदों। गुबुन गुबुन प्रग्रामफोरा जाहैबाय जेरै डिप्ल'मा इन CE अदेबानि सिभिल इन्जिनियारिं, CSE कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिं, इलेक्ट्रनिक्स एन्ड कमिउनिकेशन इन्जिनियारिं, लोगोसे FPT फुड प्रसेसिंग टेक्न'लजि, डिप्ल'मा इन CAI कन्ट्रल एन्ड इन्स्ट्रुमेन्टेशन इन्जिनियारिं, AMT एनिमेशन एन्ड माल्टिमिडिया टेक्न'लजि। बेनि अनगायैबो BTech बेचलर अफ टेक्न'लजियावबो CE सिभिल इन्जिनियारिं, CSE, ECE, FET आरो IE अदेबानि इन्स्ट्रुमेन्टेशन इन्जिनियारिं बेफोर प्रग्रामनि थाखाय, लोगोसेनो बेचलर अफ डिजाइन MCD माल्टिमिडिया कमिउनिकेशन एन्ड डिजाइन बेफोर प्रग्रामजों लोगोसे MTech इन WRH अदेबानि वाटार रिसोर्सेस एन्ड हाइड्रलिक इन्जिनियारिं, CSE, FET आरो GET अदेबानि ग्रीन एनार्जी टेक्न'लजि, MDes इन MCD अदेबानि माल्टिमिडिया कमिउनिकेशन एन्ड डिजाइन, PhD इन CE, CSE, ECE, FET, IE अदेबानि इन्स्ट्रुमेन्टेशन इन्जिनियारिं, ME मेकानिकेल इन्जिनियारिं, फिजिक्स, मेथामेटिक्स, केमिस्ट्रि आरो हिउमेनिटिस एन्ड ससियेल साइन्स बेयाव PhD खालामनो हागोन। इलिजिबिलिटिफोरा जाहैबाय डिप्ल'मायाव डाइरेक्ट एन्ट्रिनि थाखाय क्लास 10 पास जानाय जानो नांगोन, नङाबा आनजाद होनाय जानो नांगोन। लेटारेल एन्ट्रिनि थाखाय साइन्सआव थाखो 9 उथ्रिसारनाय जानो नांगोन, नङाबा होनाय जानो नांगोन, नङाबा ITI पास जानाय जानो नांगोन। BTech गाव डाइरेक्ट एन्ट्रिनि थाखाय साइन्सआव थाखो 9 उथ्रिसारनाय जानो नांगोन, नङाब्ला
आनजाद होनाय जानो नांगोन लेटारेल एन्ट्रिनि थाखाय डिप्ल'मा इन इन्जिनियारिं नङाबा टेक्न'लजि थानो नांगोन आरो भार्टिकेल एन्ट्रिनि थाखाय डिप्ल'मा इन इन्जिनियारिं नङाबा टेक्न'लजि फ्रम CIT क'क्राझार बिदेशनि थाखाय डाइरेक्ट एन्ट्रियाव जायखिजाया स्ट्रिमाव थाखो 12 उथ्रिसारनाय जानो नांगोन भार्टिकेल एन्ट्रिनि थाखाय डिप्ल'मा इन AMT फ्रम CIT क'क्राझार एमटेकनि थाखाय BE नङाबा BTech इन रिलेभेन्ट डिसिप्लिन एमडेसनि थाखाय 10+2+3 with 1 year professional experience in नङाब्ला 4 बोसोर BDes नङाबा BFA नङाबा graduation in relevant discipline PhD नि थाखाय मास्टार्स डिग्री इन relevant discipline एकाडेमिक इयार 2026-27 नि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामनाया 9 मार्चनिफ्राय जागायजेनगोन आरो 22 मेआव जोबथा जागोन एन्ट्रेन्स एग्जामा डिप्ल'मा आन्डार ग्रेजुवेट पोस्ट ग्रेजुवेटनिया 7 जुनाव जागोन आरो PhD निया 14 जुनाव जागोन रिजाल्टआ डिप्ल'मा आन्डार ग्रेजुवेट पोस्ट ग्रेजुवेटनिया 24 जुनाव फोसावगोन PhD नि थाखाय उनाव आलदायै नटिस फोसावनाय जागोन नोंथांमोना जुदि गोसो गुदुंब्ला क'क्राझार CIT नि एडमिशन सेलाव खौरां लानो हागोन फन नाम्बारा जाहैबाय 9365031406 बे कन्टेक्ट नाम्बारखौ स्क्रिनावबो होगोन लोगोसे इमेलनि गेजेरजोंबो नोंथांमोनहा खौरां लानो हागोन बेफोर गासै डिटेल्सखौ स्क्रिनाव होनाय जाबाय नोंथांमोनहा नायनानै लानो हागोन गोजोन्थों खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों उननि समाव आरोबाव जों बेबायदिनो लोगो मोनफिनबावगोन